खोनानो मोनदों जे जोंनि बिटिआर रिसेन्टलि जि पिस एकर्ड जादोंमोन, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट, मोनब्रै बिग्रायारि हान्जा, अल बड' स्टुडेन्टस इउनियननि गेजेराव आरो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ बेवहाय साखि महरै दं होननानै मिथिनाय जादों। बेयाव बे एग्रिमेन्टआ, बे एरेन्जमेन्टआ जोंनि थाखाय बेसेबां मोगथां महर मोनगोन, बेयो साननो गोनां जादों। गोबां इन्टेलेक्सुयेलानो जा बा गुबुनफ्रानो जा, गोबांनावनो माबा माबि रियेकसन जों खोनानो मोनगासिनो दं आरो बे रियेकसनफ्रा जोंनि थाखाय बेसे आजावथाव एबा बेसे गनायथाव, बेयो साननो गोनां जादों। थांनाय 2020 एबा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट जाबाय, बे एग्रिमेन्टआ थामथि बड' गोरोबथा होननानै बुंदों। दा बे पिस एकर्डखौ लानानै जोंहा गोबां साननो गोनां जादों। बे साननो गोनां बाथ्राया जाहैदों, जों बड'लेण्डखौ जों मोनमारगोन ना मोनमारलिया? बड'लेण्डआ बेनो जागोन नामा? बिनि बिथानि सायावनो होग्रांनानै जागोन नामा? नाथाय बेयाव जि एग्रिमेन्टआव जेसेबां बाथ्राफोर दङ, बे बाथ्राफोरखौ आं स्टाडिबो खालामनानै नायदों, मोजाङैबो बिजिरनानै नायदों। नाथाय आं माखासे जिनिसखौ बहाय साफिसियेन्ट मोनाखै। बे जाहैदों बै समनि आबसुनि, आथिखालनि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट प्रमद बर'मोनहा हयथ' लयारफोरजों बियो साजेसन लायाखै, कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट मानसिफोरजों सोमोन्दो खालामनानै लायाखै। बेनि जाउनाव बे सिङाव थानाय जि सोदोबफोर, बे सोदोबफ्रा बुंनो थाङोब्ला कनस्टिटिउसनेल अब्लिगेसन गैया। बे कनस्टिटिउसनेल अब्लिगेसन गैयाब्ला बियो दिनै 6 मास बारनानै 7 मासआ हाबबाय। 6 मासनि गेजेरावनो एग्रिमेन्टआ इमप्लिमेन्टेसन जानायनि बाथ्रा दंमोन। नाथाय जों नुबाय, दिनै मा नुदों जोङो? 6 मास बारनानै 7 मासाव हाबबायब्ला बे इमप्लिमेन्ट जानायनि सम्भाबनाया बेसेबां दं, बेयो जोंनि थाखाय सोंनो गोनां जादों। मानो सोंनो गोनां जादों? बियो इउपिडिएसफ्रा जेरै कार्बिनि डिमा बा डिमासाफ्रा जेरै एग्रिमेन्ट खालामबाय, दाबो इमप्लिमेन्ट गैला, जिर' लाथिख' जाबाय। जोंनि मिजिङाबो बिदि जागोन नामा? जोंनि बे एग्रिमेन्टआ, बिटिआर एग्रिमेन्टआबो बेबायदि जाहैगोन नामा? जों बेखौ गिगासिनो दङ। बे बिटिआर एग्रिमेन्टआ बेबायदि जायोब्ला, जेराव पार्लिमेन्टआव बियो पास जानायनि बाथ्राया फैयाखै, पार्लिमेन्टआव कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनायनि बाथ्रा फैयाखै, मोननैबो हाउसआव बियो बिल पास जानांगौ, प्रेसिडेन्टनि एसेन्ट मोननांगौ, बेफोर बाथ्राया बे एग्रिमेन्टनि सिङाव गैया। नाथाय बिएलटिनि एग्रिमेन्टआव कनस्टिटिउसनेल अब्लिगेसन दंमोन, एइट सिडिउलाव थांनायनि कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनायनि बाथ्रा दङ। नाथाय जों नुबाय जे बिटिआरनि सिङाव जेसेबां गामिफोर दङ, माखासे गामिखौ दानख'नाय, माखासेखौ सोसननायनि बाथ्रा बुंदों। नाथाय बे सोसननाय बा लाबोफिननाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव? बे सिक्स शेडिउलनि सायाव एरेन्जमेन्ट खालामनाय, भारतनि संबिजिरनि सिक्स शेडिउलनि सायाव एरेन्जमेन्ट खालामनाय, बेखौ जोङो मालाबाबो बोख'नोबो हाया, होख'नोबो हाया, आनटिल आनलेस बियो कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामाब्ला बियो जानाय नङा। कनस्टिटिउसना जेसेबां दिनसिम बे एमेन्डमेन्ट जाया, अब्लासिम बियो मा जानाय नङा? इमप्लिमेन्ट जानाय नङा। दा गभर्नमेन्ट अफ आसामाव बेवहाय जेसेबांनि इनस्टिटिउसननि बाथ्रा दं, जेसेबांनि डेभेलपमेन्टनि पेकेज होनाय दङ, गभर्नमेन्ट अफ इण्डियानि जेसेबां पेकेज होनाय दङ, बे पेकेजफ्राव आंनि स्टाडियाव, आंनि फरायथौनायाव, आंनि बिजिरनायाव आं नुदों मा, बियो मोनसे इलेकसन इस्ताहार बायदिसो आं मोनदांबाय। बे जोंनि थाखाय जोबोद दुखु। इउ जि ब्रह्मआ, बै समनि राज्य सभानि मानगोनां एमपि ब्रह्मआ बुंदोंमोन, माखासे दैदेनगिरिफ्रा से जोंनो रन्जन दैमारि फेक्सन, एनडिएफबिनि जे प्रेसिडेन्ट चेयारमेन, बिथाङा ब्लाइन्डलि सानसेल' टाइम मोनदों, बेखौ स्टाडि खालामनो टाइम मोनाखै, बेवहाय ओरैनो सहि होदों। इउ जि ब्रह्मनि बुंनाय बाथ्राया दिनै प्रुफ जाबाय। दिनै बिसोरो माने रिसेन्टमेन्ट होखो? बिसोरो रिसेन्टमेन्ट होनाय नङामोन। हाजार हाजार लाख लाख मानसिफ्रा थांनाय 7 फेब्रुवारियाव बेखौ बरायदोंमोन। बे बरायनायनि ओंथिया बहा थाखो? दाबो जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला जोंनि रायजो राजाफ्रा माबे बिराद एंसियास, मिथिनो लुबैदों मानो जायाखै। जुदि बै समावहाय एग्रिमेन्ट जानायनि बरायनायनि उनाव गेजेराव कर'ना भाइरास फैनायनि एसे सिगां अल बड' स्टुडेन्टस इउनियन। जायफोर सिगनेटरिसफोर दंमोन, बिथांमोनहा दिल्लीयाव थांनानै एटलिस्ट हम मिनिस्टारखौ लोगो हमनांगौमोन, बे प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनांगौमोन। नाथाय बेखौ हमहैयाखिसै, बेखौ खालामाखिसै, थाङाखिसै। बिनि जाउनाव बियो बे एग्रिमेन्टआ बिराद मानसिफ्रा लुबैदोंमोन, बे बड'लेण्ड जानायनि लामा जागोन। नाथाय मा जाबाय? डेम जादों मानसिफोरा डेम। दिनै अल बड' स्टुडेन्टसनि गेजेरावबो गावस्रा गावस्रि जानो नागिरदों बेखौ लानानै। मानो बिदि जाखो? दिनै प्रमद बर' बिथाङा एबसुनि बै समनि प्रेसिडेन्ट जानाय समाव बिथाङा आन्दलनखौ जेरैबायदि दैदेनदोंमोन, बे आन्दलननि स्पिरिटआ थांबाय थानायमोनब्ला हयथ' एनडिएफबिजों जे सावरायनायनि जे प्रसेस जादोंमोन, बे प्रसेसा थांबाय थायोमोनब्ला, बे प्रसेसा थांबाय थानायमोनब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हयथ' मानिहैगौमोन, मानिनो गोनां जागौमोन। नाथाय एबसुआ, अल बड' स्टुडेन्ट इउनियना बाव बारस'देरहैनानै बोरैबा बोरैबि जाहैबाय। दिनै बे एबसुनि बारस'नायाव एबसु क्रेडिट लानो हागौ, जों क्रेडिट लानायखौ गाज्रि मोनाखै। नाथाय बे हाबाया दिनै एनडिएफबिनि एसेबां केडारफोर सेक्रिफाइस खालामदोंमोन, जिउ बावदोंमोन, बिसोरनि जिउ बावनायनि ओंथिया बहा थाखो? दिनै बिसोर मानो बोराबनो गोनां जादों? गबिन्द फेक्सना बुंनो हागौ, गबिन्द फेक्सना बुंनो हागौ, धीरेन फेक्सना दिनै बोराबनानै बिसोर ओंखारबाय। आगोलनि सारेन्डार जायफोर एनडिएफबि दं, बिसोरबो बोराबनाय दिन्थिबाय, बिसोरबो मोजां मोनाखिसै। बिसोर स्टाडि खालामनानै नुबाय, बेयाव जुदि पार्लियामेन्टआव पास खालामनायनि फंसेबो बाथ्रा गैयाब्ला, कनस्टिटिउसनेल अब्लिगेसन बाथ्रा गैयाब्ला, आसाम एसेम्ब्लियाव बेखौ पुटाप खालामनायनि जेबो लामा गैयाब्ला, फंसेबो बाथ्रा होआखैब्ला, कनस्टिटिउसनेल लेंगुवेज बाहायनांगौबा सेल जानांगौ, गासिबो will जोब, होमबाथ' जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया। बेयाव लिगेल एक्सपार्टफ्रा मा बुङो, जों बिसोरनिफ्रायबो खोनासंनांगोन। बिसोरनिफ्राय जों खोनासङोब्ला हयथ' जानो हागौ बियो मोनसे मोजां एकर्ड। जोंबो बरायदोंमोन, जोंबो नायदोंमोन। इभिन आं इंराजिनिफ्राय बर'आव बेखौ दानस्लायनानै होदों, रायजोफ्रा फरायथों, मिथिथों होननानै। नाथाय जों नुबाय, दिनैहाय गोबां पलिटिकेल हान्जायानो होन, बिपिएफआनो होन, इउपिपिएलआ पार्टि हिसाबै थांनानै थानांगौ। डेम'क्रेसियाव बयहाबो राइट दं पार्टि खालामनायनि। नाथाय पार्टिनि मुङाव पार्टि खालामनानै जाथिखौ उल्थायै दैदेनोब्ला, जाथिया जुदि हाखराव गब्रायहैयोब्ला, बिनि रिक्सखौ सोर लागोन? दिनै इन्टेलेक्सुयेलफ्रा सोंदों, जोंनि बड'लेण्डआ जागोन ना जाला? जानायनि सम्भाबना दंना गैला? बे सिमाङा साक्सेस जागोन ना जाया? बे ड्रिम बा ड्रिमैनो थागोन नामा? दिनै एनडिएफबिनि केडारफ्रा गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों। प्रमद बर'आ बुंदोंमोन ना, उइदाउट ब्लाड शेडिं दिनै बिटिआर एकर्डआ साक्सेस जाबाय होननानै बुंदों। नाथाय बेथ' एनडिएफबिनि केडारफोरखौ अपमान खालामनाय जादों। उइदाउट ब्लाड शेडिं होनना बुंदों। हाजार हाजार बर' फिसाफ्रा जिउ बावदों, गावथार जादों, अन्यायै इनायै इनजास्टिस रोखोमै सिथार जादों। बेवहाय माने उइदाउट ब्लाड शेडिं जाखो बेलाय? बेथ' आंनि नोजोराव बियो माने जास्टिफाइड नङा। बियो आंनि थाखाय बियो मोजां नङा। आंनि नोजोराव दिनैहाय बे बिटिआर जे एग्रिमेन्ट जादों, गोबाङानो बुंदों बेयो बड'लेण्ड जानायनि बिथा। नाथाय आं नुदों, बेयो बड'लेण्ड जानायनि बिथानि सोलाय फैलार जानायनिसो लामा। बेयो फैलार जानायनि लामायाव थांगासिनो दं। 6 मासानो जाबायब्ला दाबो इमप्लिमेन्ट खालामनायनि खुनु प्रसेसखौनो लायोबा, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सेसनाव थांबाय, सामार सेसन थांबाय। कर'ना भाइरास फैनायनि उनावहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दिनै गासैबो फांसन, गासैबो मेसिनारि, पलिटिकेल मेसिनारि गासैबो डिजल्भ, डिफांक्ट खालामनानै दोनबाय। होमब्ला जों साननो हागौमोन, बे सम गेजेरावहाय अल बड' स्टुडेन्टस इउनियनानो जा, जायफोर सिगनेटारि, जायफोर सागानगिरि दंमोन, बिथांमोनहा प्राइम मिनिस्टारखौ खेबसे लोगो हमहैनायमोनब्ला बा हम मिनिस्टारखौ लोगो हमहैनायमोनब्ला बेसेबांबा मोजां जागौमोन। अब्ला जों मिथिनो हागौमोन जोंनि बे बिटिआर एकर्डनि एग्रिमेन्टआ बेसेबां। दिनै बिटिआरनि जिथु जायगा, बे रिडिउस जानायनिसो बाथ्रा बुंबाय, खमायलांनायनिसो बाथ्रा फैदों। हाबफैनायाथ' गोजाननिसो बाथ्रा, हाबफैनाया गोजाननि बाथ्रा। आरो ओरैहाय सानजाथिं मोननै डिस्ट्रिक्ट बारायनायनि बाथ्रा बुंदों। बे बेसेबां एप्लिकेबोल जागोन? हलंसिम थांनायनि बाथ्रा बुंदों, राजा लामा खोनायनि बाथ्रा बुंदों। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ मावफुङाब्ला, बे कमिसनखौ दाबो दायाब्ला, दिनै डिलिनेसन कमिसन गासैबो एसेम्ब्लि आरो एमपिनि जिथु कनस्टिटिउन्सि, बे रिफ्रेम जानायनि थांगासिनो दं। बेखौ साबमिट होबायानो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ। दिनै जोंनि मानसिफ्रा बहाय सांग्रां जादोंना जायाखै? दिनै क'क्राझारा डि रिजार्भ जासिगोन। उदालगुरि दि रिजार्भ जागोन। उदालगुरिजों क'क्राझारजों मोननै पार्लियामेन्टारि सिट जागोन। ओजोंहा जोंहा लखिमपुरा रिजार्भेसन जाहैगोन, एसटि पार्लियामेन्टारि कनस्टिटिउसन। बेफोरबो बेजोंनो सोमोन्दो दङ। दिनै बहाय गोसो होआखिसै जोंनि मानसिफ्रा, कनसेन्ट्रेट होआखिसै जोंनि रायजो राजाफ्रा। पलिटिकेलि जों मा जानो हागौ, मार्डार जानो हागौ। बे बिथिङै दिनैहाय जों आसा खालामदों, बिटिसिनि इलेकसना अख्रायनो जामारो होनब्ला 4 एप्रिलाव, अब्ला बेफोरबायदि जेंनाया थायाबो जानो हागौमोन। अख्रायनो जामारो होनब्ला बै समथिंथ' जायाखैनो। नै दाथ' हाजार हाजार जागासिनो, दैलि 1000 क्रस केस मोनगासिनो दङ। होमब्ला बेयाव इलेकसन खुंनाया मिसा। बिटिआरनि इमप्लिमेन्टेसनाबो बे बिथिङै नोजोर नायोबा जिर', एकदम जिर' जों नुदों। हाजौ खासेव बिदै नागिरनायनि बाथ्रासो जाबाय बियो। होमब्ला मानसिफ्रा जोंखौ बुंनो हागौ, गाज्रि मोननो हागौ, नाथाय आं फेक्ट सैथो बाथ्राखौनो बुंगोन। मानोना बेयाव एनडिएफबिनि रोजा रोजा जिउ बावनायनि बेसेना थानांगौमोन, थायाखिसै। बिसोरो साख्रि बाख्रि माबा माबि फिसा फिसौ होनायनि बाथ्रा बहाय एग्रिमेन्टआ दङब्लाबो बे जोंनि थाखाय सेटिसफाइड नङा, सेटिसफाइड नङा। अ रिजनसो होनदों। भारतनि संबिजिनाव खुनुदिन रिजन सोदोब गैया, सिक्स सिडिउलावबो रिजन गैया, रिजन सोदोब गैया होननानै जों मिथिगौ। दा बेखौ माबोरैहाय बिदि लाखो? बे बिटिसि नि सोलायनाय मुं, गस्लाखौ खुनानै गोदान गानहोनायसो आंनि नोजोराव। एसेम्ब्लिनि मुङा मा जागोन? बिटिसि नि एसेम्ब्लिया, बे एक्जिस्टिं एसेम्ब्लिया मा जागोन बेलाय? बिटिआर नि एसेम्ब्लिया बोरै जागोन? बिनि नाम गैया बाहाय। सेक्रेटारिखौ मा मुङै गाबज्रिगोन? बेबो गैया, बे एकर्डआव गैया। होमब्ला जोंनि नोजोराव बियो जोबोद साननो गोनां जादों। जोंनि आइ आफामोनहा साननांगोन बेखौ। एसेबां हाजार हाजार थाखा गारदों रायजो राजाफ्रा, लाख लाख थाखा गारनानै बरायदोंमोन बेखौ, क्रर थाखा गारनानै। अब्ला बियो मिनिंलेस जागोन नामा हो? बे 9 लाख 7 लाख मानसि फैनायनि ओंथिया मिनिंलेस जागोन नामा? बेखौ मानो साननो हायाखै? जोंनि रायजोफ्राबो साननांगोन। न' डाउट, डेम'क्रेसियाव बयहाबो पलिटिकेल गेम गेलेनायनि राइट दं, नाथाय बिब्दि होननानै जाथिखौ फाननाय, जाथिखौ धंस' खालामनायनि बिबानखौ रावनोबो होनाय जायाखै, रावनोबो बे मोन्थायखौ होआखै जोंनि रायजो राजाफ्रा। बेखायनो सांग्रां जानांगौ। जोंनि जायफोर पलिटिकेल पार्टिया, पलिटिकेल हान्जाया जोंनि फरै खामानि मावगोन, जाथिनि फरै खामानि मावगोन, मोजांनि थाखाय मावगोन, बिसोरसो गभर्नमेन्ट फर्म खालामगोन। दा बेखौ इन्टेलेक्सुयेलफ्रा मदद होगोन। जों आसा खालामदों, जोंनि इन्टेलेक्सुयेल जायफ्रा हाइलि कुवालिफाइड, जाय हाइलि इन्टेलेक्सुयेल होननानै सानजायो, बिसोर लिरदों दिनै, पेपार मिडियायाव लिरदों, ससियेल मिडियायाव हगारदों। प्रमद बर'खौ बेसेबां गाज्रि गाज्रि रायदों। मानो रायजानांगौमोन प्रमद बर'आ? प्रमद बर' रायजानाय मानसि नङामोन बियो, रायजानांगौनि खुनु कुइसन गैया। अल बड' स्टुडेन्टस इउनियननि जेसेबां लिडार दं, बे लिडारफोरनि गेजेराव प्रमद बर'खौ दिनै वर्स्ट लिडार होननानै बुंबाय। बेखौ मानो बिदि बुंखो? बुंजानो नाङामोन बियो। आंथ' दुखु मोनदों। प्रमद बर'आ आंखौ आदा आदा होनो, मबाइलावबो रायलाय, दिनै अफ खालामबाय बियो। आंबो बिथांजों जगाजग खालामनो मोनला दिनै। बेहा पलिटिकेल मानसि जाबाय, बिराद माबा खालाम। रिसेन्टलि मोनसे पिकचार फैदों ससियेल मिडियायाव, शंकरि कनभार्ट जाबाय होननानै बिराद दावराव जादों। बेयो जुदि नंमारगौबा बेथ' जोबोद गाज्रि जोंनि थाखाय। जों साननो गोनां, बे साननो गोनां। बेखायनो आं आसा खालामदों जे बिटिआरआ जुदि इमप्लिमेन्ट जानांगौब्ला जों बयबो बल्ड स्टेप लानांगोन। आरो जुदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ, मिरु सरकारा बेखौ जुदि नाल एन्ड भइड रिजेक्ट खालामनायनि लामाथिं लांदोंबा, बेयो साननो गोनां जागोन। अब्ला बर'फ्रा सोमावसारनायनि अनगायै जेबो लामा थाहैनाय नङा। थैथां सोमावसारनो, डेम'क्रेसिखौ सोमावसारखानांगोन। आं आसा खालामदों, बिटिआरखौ जुदि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौब्ला गुबुना हानाय नङा, जायफोर गभर्नमेन्टआव दङ बिसोरसो बेखौ हागोन। दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जायफ्रा सोमोन्दो दं, स्टेट गभर्नमेन्टआव जायफ्रा शेयारिं खालामदों, बिसोरसो बिनि लामाफोरखौ बुंनो हागोन, बिसोरसो बुंनो हागोन। आं बेखौ आसा खालामबाय। दिनै नोंथांमोनहा फैनानै इन्टारभिउ लादों, मोजां जाबाय, रायजोफ्रा बुजिथोंसै। आं दहायनो गले गले बुंदों जे बाव पार्लियामेन्टआव बिल पास जानायनि खुनु बाथ्रा गैया, फैयाखै। मोननैबो हाउसाव बियो बिल पास जानांगौ, बिनि बाथ्रा गैया। आसाम एसेम्ब्लियाव बे बिल हिसाबै पुटाप जालांनांगौ, बेबो गैया, बेबो फैयाखै दाबो। बे फैगोन ना फैया जों बुंनो हाला। बेयो माने बिराद बे जोंनि रायजो राजानि जि सिमां, बे सिमाङा जोबस्रांनायनि लामायाव थांबाय, जोबस्रांनायनि लामा। जोङो बि आर फेरेंगा मोनहा बिराद गोरों मानसि, कुवालिफाइड मानसि। रन्जित बसुमतारी बिराद कुवालिफाइड मानसि, आंजों बे सोमोन्दो दंमोन। बै जों रौ रोथोन दिहुनबाय थादोंमोन। बे समाव बुहुत आर्टिकेल लिरदों। बे मोजां मानसिमोन। दिनैहाय बिथाङा मा मा खालामनो नागिरदों आं बुजियाखै। आं आसा खालामबाय जे बिटिआरआ गमामायैनो फैलार जागोन नामा, बिनि माबाखौहाय जों इन्टेलेक्सुयेलफ्रा बिजिरनांगौ, लिगेल एक्सपार्टफ्रा बिनिखौ डिसकास खालाम, ग्रुप डिसकास खालामनांगौ, पेनेल डिसकास खालामनांगौ, सेमिनार खालामनांगौ। जों दाबो मोनसेबो इमप्लिमेन्टेसन खालामनायनि लामा, कमिसनखौनो दाबो दानो हायाखैबा, कमिसन दायाब्ला माबोरै बाउन्डारि थिक खालामगोन जोंलाय? कमिसन दाग्रोनांगौमोन। कमिसन दानाया एकदम बाय एमेन्डमेन्ट खालामना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ दानांगौमोन। बे माबायाव पार्लियामेन्ट सेसनाव बेखौ दानानै होनांगौमोन। बेथ' जायाखिसै। मालाय एसेम्ब्लिनि सेगमेन्टफ्रा, एमपिनि कनस्टिटिउन्सिफ्रा स्पिकार दानानै होबाय, जोब्बाय। दिनै साबमिसन होनायनि बाथ्रा फैबाय। जोंहा आरो सिरि, जेबो गैया, साइलेन्ट। दि रिजार्भेसन जायोब्ला क'क्राझारा गैला, जेनेरेल सिट जानोसै, सोलाय सोल' जाजोबनोसै मुंफ्रा गासिबो। दा बिटिआर आवनो बेखौ लानानैनो जोंना बेस्थ' जानानै थाबाय। दा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बिथिङै गैला, खालि माबोरै भट मोनगोन बिनि दावरावल' खालामगासिनो दं। बेथ' मोजां जायाखिसै। सागान खारिफ्रा, आं खेबसे इन्टारभिउआव बुंदोंमोन, बिसोरो खुनु पलिटिकेल पार्टिजों थांनो नाङामोन, जयै थायोब्ला माबा मोनसे जागौमोन। दिनै नाब्लाखौ लानानै पलिटिकेल खालामबाय। नाब्लाया जेराव दं बे लिगेल मेटार जाबाय। बहाय पलिटिक्स खालामनायनि खुनु बाथ्रा फैया। खुनु पलिटिकेल पार्टिया बेखौ बख'नो हाया। बे आयेननिसो बाथ्रा, बे लिगेल एक्सपार्टफोरनि बाथ्रा। आयेनजोंसो बेखौ लाबोनांगोन, आयेनजोंसो फाइट नांगोन। बे पलिटिकेल पार्टिया, अबेबा पार्टिया बख'नानै लायनो हायो, उमुक उमुगा बुंब्लानो जायो न। बे ल'सो, ल'आथ' बयनि थाखाय बे समान। प्रेसिडेन्ट जानो हागौ, बे प्राइम मिनिस्टार जानो हागौ, ल'आ खेबसे होसोबाथाय आरो बेखौ नागारा। बेखायनो जों आसा खालामदों बेफोरनि फारसे रन्जन दैमारि बिथांखौ बिदि पलिटिक्स खालामालासिनो बिथांखौ जेलावनो थानो हो। बिथांखौ लासैनो ओंखारबोगोन। मालाय बेखौ लयारफ्रा थिग खालामगोन, लयारफोरनि गेजेरजों बिथाङा ओंखारबोगोन। दिनै सोरखौबा दाय होबाय थानाया बे थिग नङा। बेखौ दाय होनाय माने बिटिआर खौ इमप्लिमेन्ट जाया होननानै मिथिबाय नामा सागानखारिफ्रा? बिटिआर इमप्लिमेन्टेसन जानाय नंला नामा होननानै मिथिबाय नामा बिसोरलाय? बिथांमोनहा बे गेदेमा सागानखारिफ्रा मिथिबाय नामा? जायनि थाखाय साइलेन्ट जाबाय। प्राइम मिनिस्टार लोगो हमा, हम मिनिस्टार लोगो हमना, दिनै चिफ मिनिस्टारखौ लोगो हमहैनानै मा खालामनांगौ? चिफ मिनिस्टारनि आखायाव गैया, बियो सेन्ट्रेलनिसो, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिखाय बेखौहाय जों मा खालामनांगौ जादों? बे बिथिङै जों सांग्रां जानांगोन। जोंनि रायजो राजाफ्रा, इन्टेलेक्सुयेलफ्रा, समाज जायफोर सिबियारि दं, बिथांमोनहा बिनि फारसे मोजां रोखोमै नोजोर होआब्ला, मोजां रोखोमै बिजिराब्ला, मोजां रोखोमै सानाब्ला जोंनि सिमाङा सिमां जागोन। बेयो जों जायखौ सुदों, बड'फाया जायखौ नुदोंमोन, बड'फाया जायखौ गिदोंमोन, बे गिनाया दा दानो थांगासिनो दं। बड'फाया जायखौ सिमां नुदों, बे सिमाङा हाद्रि जागोन नामा? आंनि जि आइडिअल'जि, बे आइडिअल'जिया गोमागोन नामा? बे गोमानायनि लामाथिं थांदों। बे जुदि जामारोब्ला बड'फाखौ जोबोद गाज्रि रोखोमै अपमान खालामनाय जागोन। बे बड'फानिया जोंनि थाखाय बेसेबां होदोंमोन, जों बेसेबां नाजादोंमोन। दिनैहाय बिएलटि नि एग्रिमेन्टआ, बिटिसि एग्रिमेन्टआ फार बेटार, बुहुत साबसिन। कनस्टिटिउसनेल अब्लिगेसन दं। आं दहायनो बुंदों, कनस्टिटिउसनेल अब्लिगेसन थानांगौ होनदों। कनस्टिटिउसनेल अब्लिगेसन थानायखाय दिनै बिटिसि नि एकर्डफ्रा इमप्लिमेन्ट जादों। मोननै मोनथामसोल' जायाखै। दा बेनो मोननै मोनथामसो जायाखैब्ला सोरबा सोरबा कमेन्ट होदों, जों होनाय नङा। एक्सट्रिमिस्ट लिडारफोरनि गेजेराव एकर्ड खालामनानै इमप्लिमेन्ट खालामनायनि गेजेराव हाग्रामाया one of the best extremist leader होननानै कमेन्ट होदों। जों साननो गोनां जादों बेखौ। दिनै प्रमद बर'आबो सासे डेम'क्रेटिक लिडारमोन। बिथाङा बिथिं थाङालासेनो बे हाबाखौ मावनांगौमोन। दिनै इउजि ब्रह्मआ मानो सिरि थाखो? मानिनां उरखाव गोरा ब्रह्मआ दिनै सिरि, साइलेन्ट। ससियेल मिडियायाव जेबो बुङा, सिरि थाबाय। बिथाङाबो मिथिदों, स्टाडि खालामदों, बे जे फ्लप जागोन, बे फ्लप जानो थांगासिनो, बेखौ मिथिदों बिथाङा। स्टाडि खालामदों बिथाङा, बिनि थाखाय दिनै सिरि थादों। बिथाङाथ' इलेकसनखौ जाजानो लुबैदोंमोन, इलेकसन जाथारनांगौ होननानै बुंदोंमोन। इलेकसन जायाबा जोंनि थाखाय गाज्रि जागोन। बै बरायनाय टाइमाव इउजि ब्रह्मआ जि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन, बे दिनै मोनफा मोनफा फालिनो थांगासिनो दं, मोनफा मोनफा प्रेक्टिकेलाव थांगासिनो दं। बे जोंनि थाखाय साननो गोनां जासिगोन। Thank you.